बेयो जाबाय सानसेयारि बड'सा खौरांलाइनि दिनैनि थामहिनबा 7 डिसेम्बरनि बिसान। दिनैनि बिसाननि थुनलाइयारि आयदायाव सोर सोरनि लिरथिया सेबखांजादों बेखौ फोरमायनो थाखाय आखायाव लानाय जाबाय। गिबियावनो बयनिसिमबो गुरैयै खावलायहरनायदि सानसेयारि बड'सा खौरांलाइयाव अराय नोंथांनि बेसेन बह्रा लिरथिखौ दैथायहरबाय था आरो सानसेयारि बड'सा खौरांलाइखौ अराय अनसायलांबाय था। मोननैसो एंगार हायै जाहोननि थाखाय आं भिडिअखौ साननैसो हगारथ'नो हायाखैमोन। जायखिजाया सानसेयारि बड'सा खौरांलाइनि दिनैनि थामहिनबा 7 डिसेम्बरनि बिसानाव सोर सोरनि लिरथिया सेबखांजादों बेखौ फोरमायनो थाखाय आखायाव लानाय जाबाय। गहपुरनि जोंसार बसुमतारीनि नोंनि साहारा, बर' बाजार सोलोंसालिमा चिरांनि आलेरा बर'नि खन्थाइ साननि खन्थाइ, लखिमपुरनि कुमार बसुमतारीनि मिनि स्लुनायनि आन्दोआव, बाक्सानि रैदोम बर'नि टेट्राक्टिस खन्थाइ, बाक्सानि सबिराम बर'नि बाबेननाय बैसो आरो धोनस्री बसुमतारीनि मिजिं खन्थाइया सेबखांजादों। गोजोन्थों।